दैमारी आरो महन्त रामसियारि बै समनि दरं जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो महन्त रामसियारि सासे एबसुनि गोख्रों मावथि बिथां सानैबो दिनैनि बे 19 एप्रिल 1998 मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो थैनो गोनां जादोंमोन आरो बेयो बै समनि जि थासारिमोन जि मोनसे खास्रि बिस्रि जि मोनसे हिंसा हिंसि गावनि गेजेराव सौग्रावलायनाय बे मोनसे आइडिय'लजि आरो प्रिन्सिपलनि फारागथिनि थाखाय दरं जिल्ला एबसुनि टेम्परारि अफिस टंला कलेजनि साखाथियाव थानाय बे अफिसावनो बिथांमोनखौ जिउ फोजोबनाय जादोंमोन आरो दिनै 25 बोसोर जाबाय आरो बे 25 बोसोर जि सम आरो दिनै बे गोथार सानाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद फोरदाना दैमारि ट्रास्ट पानेरि दख'रा आरो टंला दख'रा आलादा आलादायै मोननै जायगायाव सानैबो जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननि गोसोखांथियाव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै दिनै खुंफुंदों आरो सानैनिबो गोसोखांथियाव बिथांमोननि बै समनि हाबा मावनाय बिहोमा कन्ट्रिबिउसननि सायाव बिजाब सेबखांनानै दिहुनदों आरो दिनै बयनिख्रुइबो गोसोखांथाव साना जाहैबाय जे बै समाव जाय बिबानगिरिफ्रा हाबा मावदोंमोन दरं जिल्लायाव मिरु आफादाव एबसुनि आरो दख'रा आफादाव गोजाम बिबानगिरिफ्रा दिनै बयबो बेयाव बाहागो लाफैदों दा बेखायनो दिनैनि बे गोथार सानाव फोरदाना दैमारि आरो महन्त रामसियारि बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबबाय आरो लोगोसे दिनैनि साना जोंनि थाखाय दुखुनि आरो दिनै मोनसे गाबखांनायनि सानब्लाबो नाथाय दिनै जोङो बेखौ जि थासारिखौ जोङो बिथांमोननि आद्रा थानाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंनो थाखाय खौसेथि थामोनथा जोंनि गेजेराव गोरोबलायनाय बिदा फंबाय अनलायनाय बे मोनसे रिकनसिलिएशननि खामानिखौ जेरैबायदि मावबाय मोनसे समाव बिएलटिआ आर्मसले डाउन खालामबाय सुक्ति खालामबाय एनडिएफबिआ सान्ति सुक्ति खालामबाय आर्मसले डाउन खालामबाय आरो दिनै बर' हारियाव हाथियार आन्दलन गैलिया हिंसानि थासारि गैलिया आरो बे बिदा फंबाय अनलायनाय सानलायनायनि मोनसे खौसेथिनि नेरसोनखौ दिनै मोनबाय आरो बिथांमोननि जि आत्मबलिदान बड'लेण्ड आन्दलननि थाखाय बर' हारिनि थांना थानाय थामोनथा रैखाथिनि थाखाय आलादा रायजोनि थाखाय बे मोनसे आत्मबलिदाना थारैनो मोगथाङाव दिनै जाफुंसार महर मोननायनि मोनसे थासारियाव फैबाय आरो दिनै गोग्गानायनिसो मोनसे सम आरो दिनैनि जि माने बे मुंख्लं सान बे मुंख्लं साना हारिनिनो मोनसे नेरसोननि सान होननानै आङो बुंनो सानो जेरैबायदि भगत सिंनि थैनाय सान महात्मा गान्धीनि थैनाय सान बिथांमोनखौबो माने सेन्टेन्स टु डेथ एसासिनेसन खालामनाय जादोंमोन जोंनि गेजेराव सरकारनि फर्सजों आरो गाव हारिनि गेजेरावबो जिखिनि मुंख्लं जालांबाय बे मोनसे जोंनि आत्ममर्यादा आत्मसन्माननि सान हिसाबैसो जोङो दिनै बेखौ गनायनानै आवगायनांगोन आं बेखौनो सानो आरो बे थासारिया जेसेबां दुखु होदों बे थासारियानो जोंखौ थांना थानो थाखाय फोरोंबाय खौसेथि आवगायलांनो थाखाय फोरोंबाय गोरोबलायनाय अनलायनाय बिदा फंबायनि थासारिखौ लाबोफिननो थाखाय जोंखौ फोरोंदों दा बेखायनो फोरदाना दैमारिनि मुङाव ट्रास्टआ जेरैबायदि हाबा मावदों जिल्ला आफादा जेरैबायदि हाबा मावदों बिथांनि मुङाव एवार्ड होयो दिनै बिजाब सुजुनानै दिहुनबाय बिथांनि बिहोमाखौ कन्ट्रिबिउसनखौ बिथाङा ससियेलि जेसेबां सिनसियारमोन समाज आरो हारिखौ बर' हारिखौ जेसेबां अनोमोन मोजां मोनोमोन आरो बर' हारिमु बर' थुनलाइ गासै बिथिंखौ आरो आबाद मावनाय बे बिथिंखौ जौगाहोनायनि थाखायबो बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांदों लिरलांदों आं बेखायनो सानो जे फोरदाना दैमारिनि मुङाव जि एवार्ड होनाय बिथांनि मुङाव समायना रमायना मोनसे पार्क बानायनांगौ मुसुखा बानायनांगौ लाइब्रेरि बानायनांगौ बे अलरेडि जोंनि प्रजेक्ट आरो प्रप'जेलाव दङ आरो जोङो आथिखालनि काउन्सिल सरकारखौ जोङो खावलायदों जे जोंनि गेदेमा मुंख्लं 1135 जननि मुङाव जोङो मोनसे थावनियाव बा माखासे आलादा आलादा थावनियाव जोङो बेबायदि मेमरिबोल माखासे हाबाफारि लादों अलरेडि बानायनायबो दङ जायफोरखौ बानायनाय जायाखै बेखौ जोङो ग्रेजुवेलि फेस मेनाराव बानायनांगोन आरो जाहाथे बे जोंनि हिस्ट्रिया अराय गोथां जानानै थायो जारिमिनखौ जों थैनो होनो हाया जारिमिनखौ जोङो गोथाङै दोननांगोन आरो बेखायनो जोंनि मिशनआ कन्टिनिउवासलि थागोन आरो बिथांनि मुङाव फैबाय थानाय बोसोरावनो
जोङो समायना पार्क मुसुखा आरो लाइब्रेरि बानायनायनि थाखाय जोंहा मोनसे थांखि दङ। गथ'फोरनो जिखिनि अनसुंथाइ होनांगौ बड'लेण्ड मार्टियार एबसुनि 1135 जन एबसु आरो बिएलटि ज' लोगो नांनानै 2624 दङ आरो एनडिएफबिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय आरो एबसुनि थार्ड फेजनि मुभमेन्टआवबो माखासे मुंख्लं दङ। बे गासै 2-3,000 जिखिनि लिस्ट खालामदों बिनि सायाव अलरेडि भेरिफाइ जानायाथ' बे मोनखागोन फेज मेनाराव आरो एनडिएफबिनि मुभमेन्टआव जिखिनि फेज बै समनिफ्राय बे 35 बोसोरनि आन्दलनाव मुंख्लं जादोंमोन बिनि भेरिफिकेसनखौ आसाम सरकार बिथांमोना खालामदों आरो बे लेभेलाव एनडिएफबिनि सोद्रोमा आरो बिटिसि सरकारनिफ्रायबो बेयाव माखासे टीम दङ बिथांमोना खामानि मावगासिनो। थांनाय समाव माखासे होबाय, दाख्लैबावै 201नो होनाय जाबाय आरो जों सरकारखौ बुंदों जे सरकारा जिखिनि आफादफोरा बा बिटिआर सरकारा सार्टिफाइ खालामगोन बिसोरो मुंख्लं बिथांमोननो मुंख्लंनि अनसुंथाइखौ होनांगौ। मुंख्लंखौ लानानै खुनु डुप्लिकेसि जानाङा, मुंख्लंखौ लानानै खुनु डिसक्रिमिनेट जानाङा। मुंख्लं न'खरा जायफोरा जेनुइन, जायफोरा बड'लेण्ड आन्दलननि मुंख्लं, जि आन्दलनानो जाया मानो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लङा बिथांमोना दिनै नङा गाबोन समफोर फेज मेनाराव जि 5 लाख रां अनसुंथाइ बिथांनि न'खरा मोननांगौ। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो आवाज दैखांगोन, गसंथागोन। सरकारखौ जों बुंगासिनो दङ आरो बेखौ फेज मेनाराव लाबोनानै होनाया आसाम सरकार बिटिआर सरकारनि दायित्व आरो बेखायनो रावबो मुंख्लङा जाहाथे थालाङा आरो मुंख्लंखौ लानानै जाहाथे पलिटिक्स खालामा आरो बेयाव गुबुन गुबुन आफाद दानानै जाहाथे बिब्रिबांबो खालामा बेबायदिबो जोङो नुदों। बेखायनो आङो बेखौ खावलायबाय, मुंख्लं माने मुंख्लं, एनडिएफबिनि मुंख्लं, एबसु आन्दलननि मुंख्लं, बिएलटि आन्दलननि मुंख्लं, जोंहा क्लियार हिसाब निकास दंखायो आरो बेखौ लानानै मोनसे आफाद दानानै आरो मबिलाइज खालामनाय बेफोरबायदि नाटकखौ जाहाथे दाखालाम बेखौसो आं बुंबाय आरो सरकारा बेखौ माने होनांगोन आरो सरकारा बिनिफ्राय गोजानाव थानो हाया।